हेल' दा आं नोंथांमोननो हे लोगोफोर फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों एक्चुअली दिनै एकदम पुरा थानाय बायदि ओरैबायदि रेल जाबाय ना थ' दिनै माने अफिसनि खामानिया बांद्राय जाबाय जाय मतलब अफिसाव जि दिननि खामानि माने जि दिननि डिउटि माने सरि जि दिननि अफिसाव खामानि मावो जि दि बाबुमोन बियो जायखिजाया दिनै हेडक्वार्टाराव थांदों बेनिखायनो दा नायनांगौ जादों लेखाफ्राबो माबा बिरनानै थांनो नागिरोलै र' दसे थाथ' दा बेखौनो आरो जायखिजाया दसे नोंथांमोनजों रायलायनानै एसे लिरनोसै आरो किसुमान रेजिस्टारनि माबाफोरखौ माने बेयाव फिलआप खालामनांगौ माने रेजिस्टार मेनटेन खालामनांगौ ओंखायनो दिनै पुरा डिउटि लागायबाय माबा माबि एकदम लिरला लिरलि एकदम पुरा दिनै एकदम पारेसान जाबाय आं ओमफ्राय जायखिजाया जाय मानसिया जि जायगायाव लागायना कन्टिनिउ खामानिखौ मावबाय थायोना बे जिनिस बे खामानिनि माने नलेज एक्सपिरियेन्सआ बे मानसिनावसो थायो थ' लोगोफोर जायखिजाया नायदो नोंथांमोना आं दसे बे रेजिस्टार मेनटेन खालामसै रेजिस्टारफोर नै दङ बेफोरबायदि बे मोनसे रिजार्भआव लाना फैदों आं बाबुराव एसे फिसा खामानिखौ मावनो नागारनानै फिसा लिरो बेबायदि खालि आथिङाव खामानि मावबासो एसे आराम मोनो मानोना एसे माने बे गोजौआव बिराद मोजां बार बारगासिनो दङ बे इन्डो बांलादेश बर्डारनि बे मोनसे माने बाउन्ड्रि नालाय बेयाव माने बिराद मोजां बार बारगासिनो आरोखि ओंखायनो बिराद सबसे मोजां साबसिन हामसिन माने ओरैबायदि बार नाङो माने एसेयाबो हाबावा एकदम बिल्कुल अर्गेनिक नेचारेल कलमालाय बखारलै इसमें एसीबी नंबर सेकंड मैप एक नंबर में पार्थ रॉय लोगोफोर एकदम जाल्ला बे खामानिखौ मावनानै एकदम माने माथो बुंबावनो उफाय गैया सरकारनि गलाम मावनोसो नांखागोन माथा गरम जाबायलै बे खामानिखौ माबा थ' गाइस बिदिबा बेसेयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै थ' बिदिबा फिन खेबसेयाव लोगो मोनबावगोन आंनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बै समनि थाखाय जय हिन्द